बायचान्स बिजेपि गभर्नमेन्ट फैबाबो जोंबायदि जिबायदि सुबुरुन होनाय दांग्रा मोनबाय बिदिसो माने सानसे समाव खोमसि जानानै फैगोन हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होनदों आङो ड्राइभारफोरजों लेफ्ट साइडजों थानाय सेंग्रा आनजु बियो माने UPPL आव थांखानाय आरो दा बिसोरो आरोबाव मैया डाबल सामिल जादों आरोखि UPPL आव गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय आङो माने गोबाव सम जाबायमोन गोबाव दिन जाबायमोन गैयाबाबो 10-12 दिनसो जाबायमोन आं भिडिअ बानायिया मानोना आङो मोनसे पार्सनेल खामानिनि थाखाय मोनसे गुबुन दाबसे जायगायाव थांदोंमोन जे जायगायावनाखि माने मबाइल नेटवर्कखौनो मोना ओरैबायदि अबस्थायाव थाहैनांनानै दा नोंथांमोनजों लोगो मोनलायिया जोबोद गोबाव जाबायमोन बेनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय दा जेयानो जायाथों मानो भिडिअखौ आङो फिन बानायफैफिनबाय दा आं न'आव दंफैयो दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ अनसायोब्ला एबा चेनेलाव नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बिसायख'थिया जोबोर खाथिनिफ्राय खाथि सफैबाय दा बेनिखायनो गासैबो राजनीतिक दोलोफोरानो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनाय एबा गाव गावनि दोलोआव सोद्रोमाफोर सोसननाय बेफोरबायदिनो गोबां हाबाफारि जालांगासिनो दं दा बिनिनो भैरबकुन्द'आव जालांनाय जितु BPFनि मेगा जयनिं जितु हाबाफारि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों एबा आथिखालनि जितु BPF हान्जानि थासारि आरो BPF हान्जाखौ रायजो राजाफोरा मानो मोजां मोनदों बेफोरनि थाखाय माखासे खोथा फोरमायदों बेखौ बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंग्रोनानै लादिनि आंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेखौ रायजोआसो मिथिगौ आं बुंना लानाय जेबो गैया मथेथ' जोंहा BTCखौ बासायनांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों BPFआ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन ओरैनो मेडियायाव बुंनो हागौ सोरबाया बुंनो हागौ सोरबा लिडारफ्रा सोरबा कर्मिफ्रा बुंनो हागौ बेफोर आलादा खोथा खिन्थु खोथाया बेनो जोंनाव फर्मेल जेबो इनभाइटेसन गैया रावबो दलनिफ्राय आरो जोंहा डिसिसन लाखानाय दङ जे BPFआ हारसिंनो एबार MP 2024नि MP इलेक्सनखौ हारसिंनो गेलेगोन दरं उदालगुरियावबो हारसिंनो गेलेगोन क'क्राझार लकसभायावबो हारसिंनो गेलेगोन आरो जोङो मोननैबो लकसभायाव देरहानाया 100% सियर आरो दिनैनि जितु जयनिं भैरबकुन्द ब्लक कमिटि BPF दलनि दैदेननायाव जितु जयनिं सेरेमनि माने बेवहाय 2700 प्लास जयनिं जागासिनो दं आरो मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि BJPनि जेनेरेल सेक्रेटारि फैदों जोंनि दलाव हाबदों आरोबाव सासे इयथनि सेक्रेटारि जोंनि दलाव दिनै जगदान जादों चिरां डिस्ट्रिक्ट BJPनि जेनेरेल सेक्रेटारियाव हाबबाय आरो इयथनि सेक्रेटारि सासे हाबदों नालाय हाद्रिया गुफुंखानानै दंखायो दानिफ्रायनो हाद्रिया जोंना गोबावखासै हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होनदों आङो ड्राइभारफोरजों सार बेजों लोगोसे जों नुनो मोनदों चिराङावहाय गोबां नोंथांमोननि BP दलनिफ्राय लोब जयन जादोंना जों खोनानो मोनदों बे बाथ्राखौ सार मा बुंनो सानो आं बेफोरखौ जेबो मिथिया BPFनिफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों ना BJPआव थांदों ना UPPआव थांदों बेनो जेबो प्रमान गैया सोरबाया गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ खिन्थु BPFनिफ्राय दा रावबो दल नागारा BPFआव जयनिंसो जागासिनो दं BPFआ सरकार गैया खिन्थु सरकार गैयाब्लाबो दिनै सरकार सालायग्रा हान्जानिफ्राय दिनै मानो हान्जा दिनै UPPL बा BJPजों मानो हाबलाबाय थादों खार'ना जाहैबाय बेनो प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौल' सिनायो रावखौबो नायनो रोङाखै बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै बिनि थाखाय दिनै गोबां BJP कर्मिफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै BJP दलखौ गारनो बाध्य जादों बियो नायनो रोंनांगौमोन जिहेतु एखेलगे सरकार BTC ओनसोलाव थानाय BJP कर्मि वार्कारफोरखौ प्रमद बर'आ गुरुत्व होआखै जेबो मावना होआखै सार नोंथाङा नोंथांनि पावारखौहाय माने मेनटेन खालामना लाखिदों नोंथाङा माने रावनिबो सिङाव थानो नाजाया आरो नोंथांनि पावारखौ पावारलेस देखायनो नागिरा बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेखौ रायजोआसो मिथिगौ आं बुंना लानाय जेबो गैया
मथथे जोंहा बिटिसिखौ बासायनांगौ गासिबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों बिपिएफआ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन फैगोन पसिसाव जिथु सरकार दानाय बे बेसेबां खाथांगोन बे उननि खोथा एमपि इलेक्सनखौ बारनो होगोन एमपि इलेक्सनखौ जों देरहाग्रोनांगौ देरहाखांनायनि उनाव जोंना जाहैबाय सानै देरहालांबा दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि लागोन जोङो दे थैंक इउ आथिखालनि समाव एबा बर्तमानाव बिपिएफ हान्जाया मा हालोदाव दङ बेखौ हाग्रामा महिलारि सार बिथांनिफ्रायनो खोनासंनो मोनबाय दा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै जेरैबायदि जइन जाफैदों थिग बेबायदिनो चिरां जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव जइन जाबाय दा बिथाङा मानि थाखाय बिजेपि हान्जाखौ नागारखो गोजौआवबो सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो आरो बिटिसियावबो जिहेतु सरकार सलायगासिनो दं अब्लाबो बिथाङा मानो नागारखो बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंदिनि जितु बिजेपिनि माबा मावथि हान्जाफोर माने बिटिसियाव जेबो भेलु दोनाखै फारसेथिं जों स्टेट गभर्नमेन्टआव थांबाबो जों जेबो रेसपन्स होआ आरो बिटिसिनिखौथ' मा बुंनो प्रमद बर' साराबो जिबायदि बाहायो बिजेपिखौ जों माने फुथुला बायदिसो बाहायो दा जों माने बिजेपियानो जोंखौ माने बिबान होनानैबाबो माने फुथुला बायदिसो बिसायदों माने खुनु डेभेलपमेन्टनि खामानि हरा जिबिलागा माने बिजेपियाव खामानि गोसो मोदोम मावफुंनानै होनानै मावफुंदों खामानि मावगासिनो बिसोरखौ माने दलाव थाबाबो मन्त्रि एमएलए जा माने फुथुला बायदिसो बायना दं जायनि थाखाय जों दिनै माने बिपिएफआव हाबफैनो गोनां जादों माने बिपिएफआव जों माने गोबां मानसिफोरानो जोंखौ माने जगाजग लादोंमोन जोंजों फैनानै नाथाय जोंनो गावनो सालिजारि नायदों सोरजों थांबा मोजां जागोन ओमफ्राय जों मोनसे डिसिसन लाबाय गावनो माने गोदो जिबायदि हाग्रामा सारा सिगाङाव जिबायदि मावदोंमोन बेखौ जों मोजां मोननानै दिनै माने बिजेपिआव हाग्रामा सारजों हाबफैनाय जाबाय आं बे चिरां जिल्लानि माने डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि जोंनि बिटिसिआव बायसान्स बिजेपि गभर्नमेन्ट फैबाबो जोंबायदि जिबायदि सुग्रोमना मोनबाय दांग्रा मोनबाय बिटिसिआ माने सानसे समाव खोमसि जानानै फैगोन बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे बिजेपि हान्जाया आथिखालाव मा जागासिनो दङ आरो जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ एबा बिटिसि ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ एबा वार्कारफोरखौ बिथांमोनहा माबायदि नोजोरजों नायो निश्चय हमनो हाखाबाय दा गुबुन फारसेथिं आरोबाव मोनसे भिडिअ ओंखारदों जे जिहेतु इउपिपिएल हान्जानि जानानै थांनाय जयनिं हाबाफारि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ हान्जानिफ्राय लोब थांनानै माने जइन जाहैदों होननानै खौरां बिजोङाव फोसावनाय जादोंमोन नाथाय बिनि माने नंगुबैखौ बारग' बिटिसिनि इएम जेम्स बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै माबायदि फोरमायदों बेखौबो एसे नायनानै लाबानो जाबाय बे फट'आव नुनाय जे बेयाव बिनेन बसुमतारी जाय बिथाङा निउसाव खोथा बुंदों सेंग्राफोरखौ बिनि खाथियाव थानाय माखासे सेंग्राफोर दं बिसोरो अलरेडि सिगाङावनो बिजेपिआव थांखानाय आरोखि बिजेपिआव थांखानाय नाम हिसाबै बेवहाय रायखस होननाय सासे दं बेबो सिगाङावनो थांखानाय बिनि उनाव लखन होननाय दं बेबो थांखानाय आरो बिनि खाथियाव लेफ्ट साइडजों थानाय सेंग्रा आनजु बियो माने इउपिपिएलआव थांखानाय आरो दा बिसोरो आरोबाव मैया डाबल सामिल जादों आरोखि इउपिपिएलआव बेनिफ्राय जेनेरेल पाब्लिक जायखौनो मखौनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लिंहरनानै माने गेजेर गद' आर'नाइ सोदलाबायदों बायदिसिना जोंनि नुनायाव बहुद खम बिदिनो 30-40-50 जनसो बिदि थांदों खिन्थु बिनि गेजेरावनो जेनुइनफ्रा साब्रै साबासो जेनुइन मानसिफ्रा बिपिएफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो माने माबा मोनसे दैदेनगिरि माबाबो नङा जास्ट पाब्लिकब्लाबो जोंनि मोजां मानसिमोन बिसोर थांदों बेखौ जों स्वीकार खालामगोन दा बेफोर गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा आथिखालनि जिहेतु राजखान्थिनि थासारि माने बेखौ माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरदो दा आं भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जाय बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों